खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो आं बरायबाय बे भिडिअआ जाबाय मलदिभ्सनि लास्ट पार्ट आरो बेयाव आङो वाटार विलानि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामदों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै जोबजासिम नायगोन हाय फ्रेन्ड्स दा जों थांगासिनो दं वाटार विलायाव जों हरनै सुपेरियर बीच बांलायाव थाबाय दिनै जोङो वाटार विलानि एक्सपिरियेन्स खालामसै स' जोंखौ बिदिनो गारि फिसाजों बै वाटार विलायाव ट्रान्सफार खालामसिगोन So, बेयाव जोंनि गारिखौ दसे लाखिथ'बाय ड्राइभारा वाटार विलानि रुमनि साबिखौ लायनो थांदों स' जों दसे नेनांबाय जों सफैबाय वाटार विलायाव नै आंनि उनथिं नाय बिदि नुयो वाटार विलाफोरखौ बे लैथो सायावनो बिदि फिसा फिसा रुम बानायनाय दङ Welcome to our villa. जों रुमाव फ्रेश जानानै दसे ओरैनो थाबायबोदों गिदिंनो होननानै नै दालांनिफ्रायनो नै शार्कखौ नुनो मोन्दों बे मोनसे बेबि शार्क ओमफ्राय दै ओरैबायदि साफा जि थाङो बेखौ नुयो माने दै सिङाव जि दं सब नुजोबदों ओमफ्राय दसे थाबायनि ओरैनो नायनोसै मा नुयो वाव एसे बेलासेबानो बिदि शार्कफोरा गिदिंबाय थायोनो बिदि खिन्थु बे इसोर होननाय मथे बेयो अरा दैयावनो थायो Good morning friends दा जों रेडि जाबाय विलायाव ब्रेकफास्टआव थांनो थाखाय स' दिनै आं दख'ना गानदों स' नायनि विलानि ब्रेकफास्टआ माबायदि
अखा हाबाय जों दिनै थांनोसै जों दाबो दंफैयो मालदिभ्सआव स' वाटार भिलानिफ्राय जों दा चेकआउट खालामनानै दा जों रिसेपसनसिम थांसै स' जोंनि 3 daysनि ट्रिपा दिनै जोब्बाय स' जों दा मालदिभ्सनिफ्राय जोंना 4टायाव फ्लाइट दङ दिल्लीसिम दिल्लीनिफ्राय गाबोन जों गुवाहाटि थांसिगोन स' जोंखौ दायो बे स्पिडबोटजोंनो ट्रान्सफार खालामसिगोन एयारपर्टसिम अखा हानायखाय जों दसे बेयाव नेनांबाय फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि जोंनि बे ट्रिपनि सोमोन्दै माबाफोर इनफरमेसन नांगौबा आंखौ काइन्डलि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम लोगोसे साजेसनबो होदो आं हागौबा माने आलदा मोनसे भिडिअ बानायगोन बेनि सायाव आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर लोगोसे जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ आसा खालामो नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन गोजोन्थों